Hello everyone, गासिखौबो खुलुमबाय फिन खनसे आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय थाबाय दिनैहाय माने बेंकआव थांनो नागिरदों आरोना जोंनिनो बे लकेल बेंकआवहाय बेयावनो खामानि दङ माने एकाउन्ट बानायनो होदोंमोन आरोना ग्रुपनि बेखौनो कल हायबाय नालाय दिनैहाय माने एकाउन्टआ जाबाय होननानै कल खालामनायखाय बेंकनिफ्राय कल खालामनाय बेखौनो जास्ट लाइन थांदों आरोना आं दायो न'निफ्राय हारसिं फैबाय फैनानै दायो लोगो दोङो जों सानैजों थांगोन आरो बिदिब्ला दिनैनि भिडिअ माबायदि जायो नोंथांमोननो मा शेयार खालामनो हायो ससे बाजाराव थांनायखौ नोंथांमोननो आं शेयार खालामनो होननानै भिडिअखौहाय बानायनाय जाबाय नोंथांमोना नायलांबाय थादो आरो आंनि चेनेलावहाय सोरबाफोर गोदानब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो नोंथांमोना गासिबो बयबो सापर्ट खालाम आंखौहाय थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बिनिफ्रायनो स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो थांगासिनो आरोना ओरैबायदि सान्दुं गोसानि साथालायलाय ओरैबायदि सान्दुंखा सान्दुंब्लाबो दानि माने मेसेंनि सान्दुंआ बारा एसेबां गरम मोनला आरोना एसेल' थांगासिनो माने बैयाव दं आरोना लोगोआ नेगासिनो नोंसोर बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअखौ नोंथांमोनाहाय आं मा शेयार खालामनो हायो नोंथांमोना आं शेयार खालामगोन आरोना मिथिंगालि हायदों आरोना बेयाव माने आनैमोन अन्थाइ खुरदों आरोना दैनिफ्रायनो माबायदि जोंनि गामिनि बर' आइजोफ्रा माबायदि खस्थ' खालामनानै जानो गोनां जायो गावगायनि न'खरखौ खुंनो थाखाय ओरैबायदि दै गुसु दायोथ' थान्दा बोथोर दैयाव थाबाय थानो हाया ओरैबायदि गुसु जायो आरोना अब्लाबो खस्थ' खालामना जाबाबो ओरैबायदि मिनि खुसियाव थायो मानसि जानानैलाय मिनि खुसियाव थाखानांगोन माबा अन्थाइ खुनायजों लोगोसे फिसाज्लानि ड्रेस सिखाखाबाय फिसाज्लानि रानस्रेमबा आनैमोन फुरदों बिदि बैसो जानाय आनैमोन थान्दा मोनाखै आनो थान्दा मोनाखै दैयाव थान्दायानो सानैजों जमा सानैजों खै ट्रेक्टर थाखो नोंसोरलाय खरसा बेनोथ' बेफोरखौनो मावना जायाबा खै ट्रेक्टर फानहरखो ना फानाखै बुहुद जाबायलै फाननायालाय फैसाया खथाया फानगासिनोसै फाननाया ट्रेक्टर बेयावनो मोनथाम लांबाय ओरैनो फानदों ओरैनो जोबदों थाखा फैसायाथ' आरो थाबाय थायाना आखायाव खरस जानाय संसार जानाय फाला बदल दे खुरबाय था अन्थाइआ मालिकआ बे गोजाखै नोंसोरखा खुरखादों नै मालिकआ थिकादारा दां खै ट्रेक्टर हाखो नोंसोरलाय खै ट्रेक्टर हाखो नोंसोरो जमा ना हारसिं ए खरस मोना न' संसार जानाय बिदिनो जों बेबायदि खालामना दोनो ओरैनो बिसिखौ बनानै खालामना दोनो दिनै थांफिनगासिनो दिनालि हारलाखा बुरैफोरा मादैया न'आव दुखु जादों टेनसननो ओंखायनो बेयाव दिनैहाय नेक्स्ट मर्निं आरोना मैयाहाय माने आङो बाजार बेंकआव थांदोंमोन ना बेंकआव थांनायफोरखौ आं बारा एसां शेयार खालामबाय थायासै बेंकआवथ' माने खामानिनि थाखायसो थांनायमोनलाय रे भिडिअखौ लाबाय थायासै आङो खामानि जाबाय ओमफ्राय फैफिनबाय आं भिडिअफोरखौबो लाबाय थानो बावगारबाय आरोना बाजैनि दखानाव दसे जिरायनानै साहा लोंनानै माने भिडिअखौबो लाबाय थानो बावगारस्राबाय आरो ओमफ्राय दिनैहाय नेक्स्ट मर्निं भिडिअखौहाय आं स्टार्ट खालामफिनबाय दायोथ' फुंनि टाइम ओंखाम जाखांनानै दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय रेस्ट लानानै दायो आं सानबायखि माने बालियावहाय ना सालिनो नागिरदों आरोना स' बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो मोनोना मोना नाखौ माने दाखालि बाजिमोन सालिदोंमोन ना स' मोनदों होननाय खोनादों बेखायनो नुवाखै आङो नुनायाथ' माने आं बाजाराव थांदोंमोन बेखायनो दिनै आङो ट्राइ खालामनो नागिरदों आरोना मोनोना मोना बेखायनो आङो ओंखारबाय आरोना दिनैबो नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना नाखौ मोनो मोना माबायदि सालियो नोंथांमोना आं शेयार खालामगोन आरोना सालिग्राफोराथ' मिथिगोन सालिफेरिफोरा मिथिनाय नङा बेखायनो भिडिअखौहाय नायलांबाय था नोंथांमोना ओरैबायदि नै माबा लेस्रि बिराद थायदों आरोना फिथाइ जोंहा
नोंथांमोननो देखायनो आं लिस्रिखौ ओरैबायदि फिथाइ फिसा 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 जानाय इयावबो मैयाहाय माने आं बुरजाहैनो खाबाय खानायाबा र' फिसा फिसा दंसोयो नै इयावबो ओरैबायदि जादों मेरला आरोना ओमफ्राय बै साइड मोनसेथिंबो दङ न'आव जानो थाखाय होननानै गोजौआवबो बिराद जादों फुरा मानलाजोबखादों आरोना ओरैबायदि माने लिस्रि थायखादों आरोना जोंहा बै साइडआवबो थायदों मैयाबो जा बुरजाहैनो खानानै आबैमोननो हैबाय फान्थावखौबो फानदों लिस्रिखौबो फाननो मोनगोनदां आरोना ओमफ्राय लावबो जादों ओरैबायदि माने खुमब्राबो जानायमोन खुमब्राखौबो नोंथांमोननो आङो सिगांनि भिडिअ'हाय देखायबाय थाइसे थाइथाममोन आरोना जानानै ओमफ्राय दायो थाइसे दोनदों आरोना क्रिसमासावहाय जानो थाखाय स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ'खौ बिनिफ्रायनो स्टार्ट खालामसै नोंथांमोनहा नायलांबाय थादो दायो थांसै आरोना नोंथांमोनजों रायलायनो नाखौ गुरलांसै नायलांबाय थादो बे दैयावनो माबागोन आरोना आङो मोना खादाबो गैबावा नै बे सान्द्रिजोंनो माबागोन मोना नायनोसै आरोना माथिंगोन ओइयाव बेयावनो नायहैग्रोनो नागिरदों बालि थानायाव आरोना बालि सालिगोन बालि थानायावहाय नायनो नागिरदों ओरैबायदि हाग्रा बंग्रालै मोना नायनोसै फार्स्ट नोंथांमोन आङो र' सालिना देखायगोन नै ना मावायाबो आयो जादों थायो मारै खागोन ओमफ्राय आंनोलाय जिन्दुङालाय गुरनाय नङा सालिगोनसो दिनैहाय गुरा आरोना सालिगोन बे बालियावनो ओरैनो जा गुसु दैया हाबनो हागोन हाया गोबाव माबानो हागोन हाया नायनोसै नोंथांमोननो देखायगोन आरोना नै बे सान्द्रिजों सालिगोन आं खादाबो गैया खादा बायनांगोन र' ना ओरैबायदि हमो खादाबो गैया जेखाइबो गैया खबाइबो गैया आंहा नै दैसा जि रेडि जादों बेयावनो गुरगोन आरो नै ना लानो थाखाय माबायदि आइडिया फोरोंदों आंखौ नोंहा जानजियानो फिसा साबा फार्स्ट खालामनायनो दे नोंथांमोनहा हाबलांदो नै ओमफ्राय नै बेबायदि बालि सालिबा बिदि मोनो आरोना मोनदों मानै फैदो नै हाबलांबावनोसो नागिरदों नुदोंना मानैना माबानायमोन आरोना सालिनायमोन दायो नैबे दै मोनसे जों ना हमबाय थाग्रा दैयावहाय फैलायबाय आरोना नै बेबायदि बालियावहायनो सालिलांगोन आरो जोङो सालि मोनोना मोना नायनोसै आरोना बेसे बुरजा मोनो सालिगासेयावथ' माथाम माब्रै बेफोरबायदि फैदों आरोना हमबाय लानानै माब्रै गोजो फैदो बेबायदि मोनबाय थाबाथ' बुरजाखौनो मोनगोन आरोना जों माने बेयाव दै मोनसेयाव माबाखांबाय आरोना सालिखांबाय दै मोनसेयाव सालिखांनानै दायो नैबे दै मोनसेयाव फैदों जों ना हमबाय थाग्रायाव मोना नायनोसै आरोना बेयावबो सालिनायनोसै जोङो माबाबो फोबाय नागिर बालि सालि फैबाय आरोना दायो माने ओरैबायदि मेंबाय आंखौ सालिला खर' मिदिबाय सान्दुंदो दायो थांफिनसै न'आवहाय उन्दुना थाहैनोसै दसे हाला आथिं साथिं साजोबखाबाय आरोना मोनदोंमोन मोननायालाय ओमफ्राय सान्दुं गोसाना सालिबाय थारला आरोना ओरैबायदि सान्दुंगा थांफिनसै दायो न'आवहाय बारा मोनासै एसेल'सो दसेल'सो सालिनो हाबाय नालाय नोंथांमोननो देखायगोन आं नाखौ बेसे मोन्दों आरोना ओरैबायदि सान्दुंगा बेसेल'सो मोन्दों आरोना एसेल'सो माने सालिबाय थानो हायासै आरो जा मोनबावगौमोन सालिनो मोननाय मोनबा बिराद मोन्दोंमोन आरोना सालिनानै सालिबावनाय मोनबालाय हागौमोन खिन्थु आङो बिराद माने सान्दुङाव खर' मिदिंबाय आरोना सालिबाय थाफुनायावनो ओरैबायदि खर' मिदिंना होबाय ओमफ्राय आं सालिबाय थायासै आरोना ओमफ्राय लेवनानै सालिदोंमोन ना ओमफ्राय जोङो सालिनानै ओमफ्राय बिनानावा सालिबाय थाबावदोंमोन खिन्थु आं लिंबोबाय आरोना ओरैबायदि सान्दुङाव थानानै खर' मिदिंनानै सालिला जानानै फायस्राबाय आरोना जोङो दायो माने आं फायनानै दसे उन्दुनानै थाबाय ओमफ्राय उन्दुनानै साहा लोंबाय ओमफ्राय साहा लोंनानै ओमफ्राय दायो दसे रेस्ट लाबावनोसै आरोना दसे उन्दुना लानोसै
ओमफ्राय सान्दुं गोसाबाथाय माने सान्दुंदों इसां माबा खालामनो हाया आरोना आंहा माने मेगननिबो प्रब्लेम ना सान्दुंबो नायनो हाया बिदि सान्दुं नायनो हायिनि कारनावनो खर'बो मिदिंलाङो आरोना आंहा बे प्रब्लेमजोंनो आं माने थाबाय थायासै आरोना दैफ्राव गोग्लैबायबाला होननानै गिनानै सालिबाय थायासै आरो सालिबावनायफोर बिराद मोनगौमोन ओरैबायदि ना दोङो सालिगासिनो ओरैबायदि फायखादों आरोना ओमफ्राय सालिबाय थायासै बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेसेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों आंनो खोन्थाहरदो कमेन्ट खालामनानै बे ससे ओरैनो नोंथांमोननो शेयार खालामबाय भिडिअखौहाय थेंक इउ स' माच जायफोरा नायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ नोंथांमोनखौ जायफोरा नायबाय आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौ प्लिज आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो नामा आंखौ सापर्ट खालामदो आरोना नोंथांमोनखौ बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौहाय बेसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोना बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन नोंथांमोन गासैखौबो